बे सत्संग उत्सवा जोंनिया ठाकुरनि जोनोम सान 137 दङ जि महामहोत्सव बेखौ जोङो चिरां जिल्ला भित्ति नाङैनो बेखौ खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनाव 11टा सत्संग मन्दिर दङ बेनि गासैबो जाति बरन जेबो बासिया जासेनो बेवहाय जोङो भबिष्यत जाहाथे जोंनि साफ्रोमनिबो मंगलनि आरो जायफोर सत्संगी नङा बिसोरनिबो मंगलनि कामना खालामनानै नैबे उत्सबखौ खालामनाय जादों। जोङो बेखौ देवघरनि आचार्यदेबनिफ्राय जायखौ जोंहा आचार्य होननानै बुङो बेनिफ्राय जोङो आशीर्बाद लानानै जों खालामनाय जादों आरो अबिन्दानि निर्देश बे हिसाबै जोङो खालामनाय जादों आरो जोङो प्रत्येक बोसोरावनो बेखौ जों खालामबाय थागोन। एइबारनिफ्राय जोङो जिल्ला भित्ति हिसाबै खालामनो थाखाय प्रथम बारनि थाखाय बार्षिकीखौ लानाय जादों। नेक्स्ट बोसोरनिफ्राय जोङो बोसोरे बोसोरे जोङो बेबायदिनो डिस्ट्रिक्ट वाइसै जोंनि 11टा जि मन्दिर दङ बेखौ लानानै जोङो बेबायदिनो डिस्ट्रिक्ट हिसाबैनो जोङो सालायलांगोन बेखौ जोंनिफ्राय थिरांथा लानाय जादों आरो बेखौ जोङो आसा खालामदों जाहाथे जोङो जेरै थिरांथा लानानै जोङो बोसोरकिया हिसाबै बा जोङो गासै चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जेरै उत्सबखौ खालामलांनो सानदों बेयो जाहाथे जाफुंलांबाय थायो बेखौनो आङो श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि आथिङाव गंग्लायै खुलुमनानै भबिष्यतआव जाहाथे जोङो मंगल जालांनो हायो साफ्रोमनिबो मंगल जानो हायो आं बेखौनो आसा खालामो। बेयो जोङो चिफ सारखौनो लिंदोंमोन नाथाय बेहा एसे देहाबो उसुबिदा आरो मिटिं दं होनदों। बिथाङा दाख्लै जोङो थांनानै जेब्ला लिंदोंमोन आं सौहैनाय जानाय नङा खिन्थु आङो स्पिकार सारखौ थिनहरगोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि। जेरै चिफ सारा बिथोन होदों बेबायदिनो जोङो सारनि अनफुंनायखौ जों चिरां डिस्ट्रिक्टआ खुब खुसि जादों आरो सारमोननिफ्राय जोङो सत्संगी जायफोर दङ सत्संगी धोरोमारिफ्रा बिदिनो बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनलांगोन सहाय मोनलांगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। सानबेसेनि हाबाफारि जागोन? बेयो सानसेनिल' हाबाफारि जोंनि प्रार्थनानिफ्राय लानानै जोंहा दा सेकेन्ड टाइमा जोंना 10:30 जोंहा रड प्रसेसन दङ बेनि उनाव जोङो 12:30 जोंहा अपेन सेसन होनो जोङो सत्संगी सन्मिलन जागोन। बेवहाय जोङो जोंनियाव जोंनिनो सत्संगिका बा क'क्राझारनि एसपिआर बा क'क्राझार कलेजनि एक्स प्रिन्सिपाल बिथाङा दानि जोंनि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट डक्टर सुरत नार्जारी बिबो फैगोन। बेनिफ्राय जोंनियाव बेवहाय नुजाफैबावगोन बिहुं CITनि डक्टर बिहुं ब्रह्म बिथाङाबो बेवहाय जोंनावहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बेनि उनाव जोंनियाव बेवहाय नुजाफैनो दा जोंनि स्पिकार सार बुंनाय बादिब्ला गावनि देहाया जुदि मोजां थायोबा चिफ साराबो नुजाफैगोन होननानै बुंलांदों आरो जोङो बेवहाय आगुनि एक्स चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो लेंनाय जादों हयथ' बिथाङाबो सौफैनो हागोन अपेन सेसनाव आरो जोंहा खाम्फा महिलारि सार बिथाङाबो एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारखौबो जों लिंनाय जादों मानो होनोब्ला खाम्फा बरगयारीनिनो बे जायगाया बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। निस्सय बिथाङा फैगोन होननानै जोंनिसिम बिबुंथि हरदों दाख्लै हयथ' बिथाङाबो नुजाफैगोन। श्री श्री अनुकूल ठाकुरनि 137 जोनोम बोसोर आरो बे बोसोराव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ बानजायनाय जायो आरो दिनैबो नैबे चिरां जिल्लानि श्री श्री अनुकूल ठाकुरनि जि गौथुम बा जि धोरोम सिबिग्रा बिथांमोननि बानजायनायाव रुनिकाटा बे रुनिकाटा सत्संगी जि बिहार बे बिहारनि लांगोनायाव बेवहाय
सानसेनि हाबाफारि लानानै श्री श्री अनुकुल ठाकुरनि जि जोनोम सान बे जोनोम सान बा जोनोम बोसोर बेखौ बेवहाय फालिदों आरो बे फालिनायनि दिनैनि जि साननि गिबि हाबाफारि फुंनि आर'ज बे फुंनि आर'जनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों बे आर'जआ गमामायैनो बे आर'जआ बेखौ जोङो धोरोमारि बिथिंनिफ्राय जि मोनसे फोथायनाय आरो बेनि अनगायैबो बेखौ बिगियानाबो फोथायो बे आर'जनि गेजेरजों जों गावनि गोसो आरो मोदोम बा गोसो आरो सोलेर बे गोसो आरो सोलेरखौ थाजिम खालामनायजों लोगोसे बे बुहुमनाङै बा ओनसोलाव जिखिनि माने जोंहा जायखौ मा होननानै बुङो जायखौ अखुद्ध होननानै बुंनाय जायो गोथार नङि बे गोथार नङि जि मोनसे थासारि बे गोथार नङि थासारिखौ नैबेबायदि आर'जनि गेजेरजों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारि बा जि मोनसे खुद्ध थासारि बेबायदि मोनसे थासारियाव बेखौ मोननो हायो आरो दिनै बे जि फुंनि आर'ज बे फुंनि आर'जआ जोङो जि मोनसे माने बे गावनि थाखायबो गावनि जिउनि थाखायबो बे आर'जआ जोबोद गोनांथि आरो सासे सुबुङा बेबायदि फुंनि जागायनायखौ जागायजेनोब्ला गमामायैनो आद्रा थानाय जिखिनि सान बे साना बेयो मोनसे जोबोद मोजां बियो जाफुंसार जानो हायो दा बेनिखायनो दिनै बेवहाय चिरां जिल्लानि जि श्री श्री अनुकुल ठाकुरनि 137 जोनोम बोसोरजों लोब्बा लानानै जि मोनसे बेवहाय हाबाफारि बे हाबाफारियाव नैबे गावजों जि मोनसे मुलाम्फा जानायजों लोगोसे ओनसोला आरो बुहुमा मोनसे मुलाम्फायाव बियो फैयो आरो बेनि जि मुलाम्फा बे मुलाम्फाखौ जोङो मेगनजों नुनो मोना मेगनजों नुयि जायखौ आनमेनिफेस्ट होननानै बुङो बे आनमेनिफेस्ट आरो बे आनमेनिफेस्टआनो आथिखालाव बा आनमेनिफेस्टआनो माने सोरजिजेननायनिफ्रायनो बुहुमखौ बियो बेलेन्सआव लाखिदों आरो बेनिखायनो दिनैनि समाव नैबेबायदि हाबाफारिनिफ्राय जों गावजों गोथारै थानो हानायजों लोगोसे जोङो बुहुमखौ ओनसोलखौ जोङो गोथारै लाखिनो हायो आं हामबाय होनदों दिनै बेवहाय चिरां जिल्लानि जिखिनि माने श्री श्री अनुकुल ठाकुर बा सत्संगि होननानै बुङो सत्सं जिखिनि धोरोमारि बिथांमोना बेखिनि हाबाफारिखौ जेरैबायदिहै माने बेवहाय गाजा गोमजायै बानजायदों गाजा गोमजायै बेवहाय माने फालिदों आं बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो हामबाय होनदों